खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 बयखौबो बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आं दिनै गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव फैबावबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनगोन अब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर सानसेखालि नारायण आफा आरो बिमा लक्ष्मीया बैकुन्ठआव जिरायनानै दंमोन। अब्ला बिसोर सानैबो जिरायबाय थानाय समावनो बिमा लक्ष्मीनि गोसोआव माबा मोनसे सोंथि जाखांफैनायसै। गावनि गोसोआव सोंथि जाखांनायलाय उसुखुथु मोननानै बियो इसोर नारायणखौ बुंनायसै, हे स्वामी, आंनि गोसोआव मोनसे सोंथिया जाखांफैगासिनो। अब्ला बिमा लक्ष्मीनि खोथाखौ खोनानानै इसोर बिष्णु थामहिनबा नारायण आफाया बुंनायसै, हे देबि, नोंनि गोसोआव मा सोंथि जाखांफैदों नों बेखौ गोसो गोथारै सोंनो हागोन। बुं, नों मा बाथ्राखौ मिथिनो लुबैदों। बिमा लक्ष्मीया इसोर बिष्णुनि खोथाखौ खोनानानै बुंनायसै, हे स्वामी, जेब्ला मुलुगनि सुबुं माहारिया देवी देवतानो फुजा बावगोन अब्ला बे फुजायाव माबायदि रोखोमनि बिबारखौ गोथार महरै नाजावनाय जागोन आरो बिसोर माबायदि बिबारखौ बावोब्ला जिउआव सुख सान्तिखौ मोननो हागोन। अन्नानै नों आंनो बेनि सोमोन्दै फोरमायलांदो, जाहाथे आंजों लोगोसे संसारनि सुबुं माहारियाबो बेनि सोमोन्दै मोनथि मोनो। बिमा लक्ष्मीनि खोथाखौ खोनाना इसोर बिष्णुआ बुङो, हे देवी, थारैनो नों आंनाव जोबोर मोजां सोंथिखौ सोंदों। नों बेनि सोमोन्दै गोसो होना खोनासंलांबानो जाबाय, मानोना जाय बेनि सोमोन्दै गोसो गोथारै खोनासंलांगोन बिसोर जेब्लायबो जिउआव सुख सान्तिखौ मोनफुंनो हागोन। बेबायदि बुंना बिष्णुआ बिमा लक्ष्मीनि बेनि सोमोन्दै फोरमायलाङो। लोगोफोर, इसोर बिष्णुआ फोरमायनाय बै बाथ्राफोरखौनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायथिगोन। नोंथांमोना भिडिअखौ गोसो गोथारै खोनासंलांबानो जाबाय। लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 दिनैसो फैसनबायदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। मानोना जेब्ला आं गोदान गोदान भिडिअ आपलोड खालामो अब्ला थाबै नोंथांमोना नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। लोगोफोर, इसोरनो माबायदि बिबारखौ बावनो नाङा आरो माबायदि बिबारखौ इसोरनो बावोब्ला जोंनि साननाय हनायफ्रा मोगथां महराव जाफुंसारो। शास्त्रआव गासै 33 कौटि देवी देवताफोरखौ मुंख'नाय जादों। बेफोरनि गेजेराव खायसे गुबै देवी देवताफोर दं जेराव जों बिनि मन्दिराव थांनानै बिसोरनि मुङै बिबार बावहैनाय जायो। बोरैबाफोर जों इसोरनो गोरोन्थि बिबार होफ्लांबायोब्ला एबा गाज्रि बिबारखौ बावफ्लांबायोब्ला बेजों इसोरा गाज्रि मोननोबो हागौ, जायनि थाखाय नोंथाङाबो बेनि गाज्रि फिथाइखौ नाजावनो गोनांबो जानो हागौ। बैसोरखौ गोजोन होनो थाखाय आलादा आलादा बिबारफोरखौ बावनाय जायो। बिबारा जादों जाथिसे समायना खाजोना जायखौ मिथिंगा बिमाया जोंनो उद्धार महरै होथ'दों। बिबारखौ गोथारनि नेरसोन महरै बाहायनाय जायो। बेनि गेजेराव बेबादिनो बिबार थायो जे जायखौ गोरोन्थियावबो इसोरनो होनो नाङा। शास्त्र बायदियै जाय गोथार गोसोनि सुबुङा इसोरनि मुङाव बिबारखौ बावनानै इसोरखौ खुलुमो अब्ला बैसोर बायदि सुबुंनो इसोरा गोजोननानै बोर होनाय जायो। जेब्ला जों फुजायाव बिबारखौ बावनाय जाया अब्ला जोंनि फुजाया माब्लाबाबो फुरा जाया होनना शास्त्रआव बुंनाय जायो। ओरैनोब्लाथ' गासै बिबारखौनो इसोरनि मुङाव बावनाय जायो, नाथाय बैफोरनि गेजेराव खायसे बिबारफोरबो थायो जे जायफोरखौ जों इसोरनि मुङाव बावनाय जाया। सेथि महरै श्री गणेश। जों जायखिजाया खामानि मावनायनि सिगां गणेश आफानि मुं लानाया मोजां, मानोना इसोर गणेशखौ गासै देवी देवताफोरनि गिबिसिन सिबिजाग्रा सासे देवता होनना बुंनाय जायो। इसोर गणेशनि फुजायाव दुब्रि हाग्राखौ बावनाय जायो। बेजों इसोर गणेशआ जोबोर गोजोनो होनना बुंनाय जायो। बे दुब्रि हाग्रानि बिलाइआ गांथाम एबा गांबा जायोब्ला बेखौ जोबोर मोजां होनना मिथिनाय जायो। पद्म पुराण आसारावबो बेनि सोमोन्दै रोखायै बुंनाय जायोदि गणेशनि फुजाखौ माब्लाबाबो थुलुंसिजों खालामनो नाङा होनना। नैथियाव बिमा सरस्वतीया बिद्यानि देवी होनना बयबो मिथिखानाय जायो। बिमा सरस्वतीखौ गोजोन होनो थाखाय गुफुर एबा गोमो गाबनि बिबारखौ बावनाय जायो। गुफुर गाबनि गलाप बिबार आरो गोमो गाबनि गेन्दा बिबार, बैफोरबायदि बिबारजों बिमा सरस्वतीया जोबोर गोजोनो होनना बुंनाय जायो। शास्त्र बायदि बिमा सरस्वतीनि मुङाव गोसोम गाबनि बेसादखौ माब्लाबाबो बावनो नाङा होनना मोनथिनाय जायो। थामथियाव इसोर हनुमान। संकट मोचन भगवान हनुमानखौ बे कलि जुगाव गोसारना थानाय सासेल' देवता महरै मानिनाय जायो। बीर हनुमाननो बिबार बावनायनि नियम खान्थिखौ शास्त्रआव बर्णन खालामनाय जादों। गोजा गाबखौ सक्ति आरो अनज्लायनायनि महर महरै बाहायनाय जायो, जाय हनुमाननि गुनजों गोरोबो होनना बुंनाय जायो। इसोर बीर हनुमाना जेब्ला गोजोनगोन अब्ला सुबुं माहारिनि गासै गिनाय आरो संकटखौ जोबस्रांहोगोन। इसोर हनुमानखौ गोजोन होनो थाखाय जों गोजा गाबनि गलाप, गेन्दा बिबार आरो
जबा बिबारखौ बावोब्ला मोजां होनना बुंनाय जायो। जेब्ला गोजा गाबनि जबा बिबारखौ बिरहलुमानि मुङै बावगोन अब्ला बेजों आफा हनुमाना गोजोननानै गोसोनि साननाय हास्थायनायखौ मोगथां महराव जाफुंसार होयो होनना बुंनाय जायो। लोगोफोर, शास्त्र बायदियै हनुमाननो फामे बिबार आरो थुलुंसि बिलाइखौ माब्लाबाबो बावनो नाङानो आरोना। ब्रैथियाव इसोर बिष्णु। इसोर बिष्णुखौ सिबिनायावबो बिबार आरो बिलाइआ गोथौ लोब्बा गोनां। इसोर बिष्णुआ राम थुलुंसि आरो सामा थुलुंसिखौ जोबोर मोजां मोननाय जायो। इसोर बिष्णुखौ माबायदि फुजा खालामनांगौ बेखौ बिधान ग्रन्थआव गुवारै बेखेवनाय जादों। जाय थार आरो गुबै बिबार आरो बिलाइफोरखौ बावोब्ला फुजानि गुबै फिथाइखौ मोनफुंनो हानाय जायो। जेब्ला जों बासि थुलुंसिखौ इसोर बिष्णुनि मुङै बावगोन अब्लाबो इसोर बिष्णुआ बेखौ गोसो गोथारै नाजावनाय जायो होनना बुंनाय जायो। मानोना थुलुंसिखौ इसोर बिष्णुनि बिसि बिमा लक्ष्मीनि महर होनना बुंनाय जायो। साननाय हनायफोरखौ जाफुंसार होनो थाखाय इसोर बिष्णुनि मुङाव थुलुंसि बिलाइखौ होनो नांगौ। बेजों लोगोसे बेखौबो गोसोआव लाखिनाया मोजांदि इसोर बिष्णुनि मुङाव माइरं आरो थाथुरा बावनो नाङा होनना शास्त्रआव बुंनाय जायो। बाथियाव बिमा लक्ष्मी। धोननि देबि बिमा लक्ष्मीखौ गोजोन होनो थाखाय नोंथाङाबो बिमा लक्ष्मीखौ नोंथांनि न'आव फुजा बावो जानांगौ। बेखायनो बिमा लक्ष्मीया माबायदि बिबारखौ जोबोर मोजां मोनो होननानै बुङोब्ला फामे बिबार। शास्त्र बायदियै बिमा लक्ष्मीया फामे बिबारखौ जोबोर मोजां मोनो होनना बुंनाय जायो। बेजों लोगोसे गेन्दा बिबार आरो जबा बिबारखौबो बावनाय जायो। बैफोर बिबारफोरखौ बावोब्ला देबि लक्ष्मीया जोबोर गोजोनो आरो धोननि बृद्धिखौ बारायनानै होयो होनना शास्त्रआव बुंथिनाय जायो। बिमा लक्ष्मीया गोजा गाबनि गलाब बिबारखौ जोबोर मोजां मोनो। बिमा लक्ष्मीनि मुङै थुलुंसि बिलाइ आरो गुफुर गाबनि बिबारखौ होनो नाङा होनना बुंथिनाय जायो आरोना। दथियाव इसोर महादेबनो माबायदि बिबार आरो बिलाइफोरखौ बावोब्ला साननाय हास्थायनाया फुरा जाफुङो। मानोना इसोर भोलेनाथखौ देबनि देब महादेब होनना बुंनाय जायो। मानोना इसोर शिबखौ जोबोर रैरुब आखुनि होनना मिथिनाय जायो आरो बेखौ जोबोर गोरलैयै गोजोन होनोबो हायो होनना बुंनाय जायो। इसोर शिबनि मुङाव थाथुरानि बिबार थामहिनबा नाग केसर मुंनि गुफुर बिबारखौ बावनो हायोब्ला जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। आरो बेजों लोगोसे बेल बिलाइयाथ' थाखाबाय, बेथ' कम्पालसरिखा, बेखौथ' बयबो मिथिखायो। समनि आंखालाव जों सानफ्रोमबो शिवलिंगाव दै होनो एबा गाइखेर लुनो थांनो हाया। नाथाय जेब्ला जों सम मोनो अब्ला बैफोर बिबारफोरखौ बावोब्ला इसोर शिबआ जोबोर गोजोनो होनना बुंनाय जायो। बिमा गौरीयाबो गोजा गाबनि जबा बिबारखौ जोबोद मोजां मोनो। इसोर शिबनो फुजा खालामनाय समाव मा बेसादखौ बावनो नाङा होननानै बुङोब्ला थुलुंसि, केतके बिबार, सिन्दुर आरो नालेंखरनि दै बैफोरखौ बावनो नाङा होनना शास्त्रआव बुंथिनाय जायो आरोना लोगोफोर। स्निथियाव आइ बिमा दुर्गाखौ गोजोन होनो थाखाय नवरात्रि यानि दुर्गा फुजा समाव फुजा होयोब्ला मोजां होनना बुंनाय जायो। मानिनाय दङदि बिमा दुर्गानो बैफोर बिबारफोरखौ बावोब्ला न'खराव सुख सान्ति मोननो हायो होनना। बिमा दुर्गानि मुङै गोजा गलाब बिबार आरो गोजा गाबनि जबा बिबारखौ बावोब्ला मोजां होनना बुंनाय जायो। बेनि अनगायैबो शंख पुष्पी यानि अपराजिता बिबार, चंपा बिबार आरो गुफुर गाबनि फामे बिबारखौबो बावनो हायो होनना बुंनाय जायो। दाइनथियाव इसोर श्री कृष्ण। शास्त्र बायदियै श्री कृष्णआ संसारखौ फोथांना लाखिग्रा विष्णु भगवाननि दाइनथि अवतार। जों श्री कृष्णनि अननाय मोननो थाखाय यानि लड्डु गपालखौ गोजोन होनो थाखाय बैफोर बिबारफोरखौ बावोब्ला आरो जोंनि गोसोनि साननाय हनायफोरखौ बुंथिनानै लायोब्ला बेखौ इसोर श्री कृष्णआ जाफुंसार खालामो होननानै शास्त्रआव बुंनाय जायो। भगवान श्री कृष्णआ गाव मोजां मोननाय बिबारफोरखौ महाभारतआव अर्जुननि सिगाङाव बुंथिनाय जादोंदि बेफोर जादों कर्बत, कुमुद, सनक आरो मालती। भगवान श्री कृष्णखौ खुलुमनाय समाव माब्लाबाबो गोसोम गाबनि सि गानना खुलुमनो नाङा होनना शास्त्रआव बुंनाय जायो। जेब्ला श्री कृष्णनि जन्म अष्टमीनि दिन अब्ला थुलुंसि बिलाइखौ खानो नाङा होननाबो बुंनाय जायो। गुथियाव सान राजाखौ माबायदि बिबार बावोब्ला गोजोन होनो हायो आरो जोंनि साननाय हनाया मोगथां महराव जाफुंसारो। जेब्ला नों सान राजानि मुङाव फुजा बावगोन अब्ला जबा बिबार, गोजा गलाब बिबार, गेन्दा बिबार आरो कनिरनि बिबार बैफोरखौ बावोब्ला जोबोर मोजां जायो। आरो सान राजानो माबायदि बिबारफोरखौ बावनो नाङा होनोब्ला बेलपत्र, गुंजा, थाथुरा। बेनि अनगायै जेब्ला सान राजानि मुङै दै बावगोन अब्ला दुगैया लोबा माब्लाबाबो दै बावनो नाङा होनना शास्त्रआव बुंनाय जायो। जिथियाव शनिदेव। इसोर शनिदेवखौ न्याय खालामग्रा देबता होननाबो बुंनाय जायो। शास्त्र बायदियै बियो जायखिजाया सुबुंखौनो गावबा गावनि कर्म हिसाबै साजा होनाय जायो। बेनिखायनो बुंनाय जायो
जेब्ला नों शनिदेबनि गाज्रि नोजोरनिफ्राय बारग'नो थाखाय मोजां खामानि मावगोन आरो बेजों लोगोसे जाय सुबुङा शनिजों सोमोन्दो थानाय दान आरो बेनि मन्त्रखौ रायफोरथिगोन अब्ला बै सुबुङा गाज्रि खैफोदनिफ्राय मुक्ति मोनखाङो होनना शास्त्रआव बुंनाय जायो। शनिदेबनि बांसिन मोजां मोनग्रा बिबारा जादों गोसोम आरो निला गाबनि। शनिदेबनो माब्लाबाबो गोजा गाबनि बिबार आरो गोजा गाबनि सिखौ बावनो नाङा होनना शास्त्रआव बुंनाय जायो। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो गियान मोनबाय जानांगौ। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मायबाफोर रोंगौथि मोनबायब्ला कमेन्टआव जै आइ बिमा माइनाव लिरनो दाबाव। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।